खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। गारि मटर सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथाङा राजा लामायाव गारि दिहुननायनि सिगां गोबां बार सानग्रो। राजा लामायाव गारि मटर नायग्रोमनाया सोलिगासिनो दं। नंगौ, 31 मार्चनि सिगां नोंथाङा गासै गारिनि टेक्सफोरखौ होना ला। टेक्स होयै गारिफोरनि बेरेखायै नायग्रोमनाया जागायबाय आरो नोंथांनि गारिनि गासैबो फोरमानलाइफोरखौ आपडेट खालामना ला। नङाब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन। जुदि नोंथाङा टेक्स होयै गारिखौ राजा लामायाव दिहुनो, अब्ला नोंथांनि गारिया हान्थामेला बिफानजों जब्द खालामजागोन। बेनिखायनो नोंथाङा सम थानायावनो थाबैनो फैगौ 31 मार्चनि सिगां गारिनि गासै टेक्सफोरखौ होना ला। हान्थामेला बिफाना टेक्स होयै गारिफोरनि मोनसे फारिलाइ जारि खालामदों। लोगोसे नोंथाङा हान्थामेला बिफाना फोसावनाय हेल्पलाइन नम्बर 9531107509 जों गारिनि गासै टेक्सफोरखौ क्लियार खालामना लानो हागोन। थारैनो नलबारी जिल्ला हान्थामेला बिफाना हेल्पलाइन 9531107509 नम्बरखौ फोसावदों। बेनिखायनो नोंथाङा सम थानायावनो थाबैनो फैगौ 31 मार्चनि सिगां गारिनि गासै टेक्सफोरखौ होना ला। गासै गारि मटर सालायगिरिफोरा नेमखान्थि बादियै गारिखौ सालायनांगोन। जुदि नोंथाङा हान्थामेला बिफाननि नेमखान्थिखौ मानिया, अब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन। खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। गारि मटर सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथाङा राजा लामायाव गारि दिहुननायनि सिगां गोबां बार सानग्रो। राजा लामायाव गारि मटर नायग्रोमनाया सोलिगासिनो दं। नंगौ, 31 मार्चनि सिगां नोंथाङा गासै गारिनि टेक्सफोरखौ होना ला। टेक्स होयै गारिफोरनि बेरेखायै नायग्रोमनाया जागायबाय आरो नोंथांनि गारिनि गासैबो फोरमानलाइफोरखौ आपडेट खालामना ला। नङाब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन। जुदि नोंथाङा टेक्स होयै गारिखौ राजा लामायाव दिहुनो, अब्ला नोंथांनि गारिया हान्थामेला बिफानजों जब्द खालामजागोन। बेनिखायनो नोंथाङा सम थानायावनो थाबैनो फैगौ 31 मार्चनि सिगां गारिनि गासै टेक्सफोरखौ होना ला। हान्थामेला बिफाना टेक्स होयै गारिफोरनि मोनसे फारिलाइ जारि खालामदों। लोगोसे नोंथाङा हान्थामेला बिफाना फोसावनाय हेल्पलाइन नम्बर 9531107509 जों गारिनि गासै टेक्सफोरखौ क्लियार खालामना लानो हागोन। थारैनो नलबारी जिल्ला हान्थामेला बिफाना हेल्पलाइन 9531107509 नम्बरखौ फोसावदों। बेनिखायनो नोंथाङा सम थानायावनो थाबैनो फैगौ 31 मार्चनि सिगां गारिनि गासै टेक्सफोरखौ होना ला। गासै गारि मटर सालायगिरिफोरा नेमखान्थि बादियै गारिखौ सालायनांगोन। जुदि नोंथाङा हान्थामेला बिफाननि नेमखान्थिखौ मानिया, अब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन।